And our team is very much clear, except Bodoland, we are not going to accept. I have been protesting these things. This is not true at all. And Mr. Mohanto, he has sent his words now. He himself has said that Roe has dissociated from ABSU now. He said, and Roe did not associate us earlier also. We protested in yesterday's talk. He could not produce any document also. He charged that it is Roe spent 3 crores rupees in ABSU movement or like that. No, unfortunately, this money that is spent or these things are not documented. So you obviously will not have receipts or thing. But no. How it can be proved? This is not true at all. This is not true. Sibinang Boro Harini Raja Rajaya Pabida Pungwai Bio Binanauman Nay Dini Yang Nang Tangmani Sidao Boro Harini Bipa Sibinang Upendra Nath Brahmani Ziu Korangni Samandai Permaina Takai Nebe Video Ko Lanane Finaiza Zai Sibinang Bodofa Upendra Nath Brahmoa Buhumni Boro Psapurko Puza Kangnang Bai Zangni Alada Raja Simangni Takai Helangnai Za Sansi Sudamsri Ara Tangki Legase Zangi Boro Mahareko Buhumau Geremsa Mahari Mohoroi Potangna Lakina Takai Buhumni Boro Psapurko Puza Kangang Bai. And our team is very much clear, except Bodoland, we are not going to accept. Bodoland is the only thing that you're going to accept? Yes. And if Bodoland is not given to you? There will be his struggle. For how long? Continuously. Till it is accepted. Yes, we are ready to fight. And how will you fight? We will have to menace. Will you have violence? Anything else? Will you go underground? Not that. Not that. Will you take help of countries bordering India? No. No. We don't have society. So your fight will be within the Constitution of India? Yes, within the Constitutional definitely. framework. Definitely. We are very much democratic and constitutional. We are demanding only the constitutional provision of Article 2, 3 and 4 of Indian Constitution. Nath Dinai Sibinang Bodofa Upendra Nath Brahmoa Zangni Gezerau Gela अब्लाबो बिथांनि जोंनि माहारिनि गेजेराव होलांनाय बिहोमा जा सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिया गोथां जानानै दङ आरो बे बुहुमाव जोंनि बर' हारिया जेब्लासिमहालागै थांनानै थागोन अब्लासिमहालागै गोथां जानानै थागोन. The father of Bodos, Upendra Nath Brahma क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव दतमा हालामनि बेन्दोङाव थानाय बरागारि होननाय गामियाव बर'नि बिफा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जोनोम मोनदोंमोन. बियो जोनोम मोनदोंमोन 1956 मायथाइनि 31 मार्चआव. बिनि बिफानि मुङा रुंसारि मंगलाराम ब्रह्म आरो बिमानि मुङा मुस्रिमा लेपस्रि ब्रह्म. उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ उन्दै समाव थफेन होननानै गाबज्रिनाय जायोमोन. 1963 मायथाइयाव दतमा हाई स्कुलजों लोगोसे क'क्राझार हाई स्कुलावबो फरायदोंमोन आरो 1973 मायथाइयाव अंडर द गाइडेंस ऑफ स्वामीजी शक्ति आश्रम हाई एंड भकेशनेल स्कुल बेवहाय फरायो. 1975 मायथाइयाव सानखान्थि आयदायाव एबा मैथमेटिक्सआव लेटार मार्क्स लानानै मेट्रिकुलेशन एग्जामिनेशन एबा मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादोंमोन. बेनि उनाव फिजिक्स आयदानि सायाव अनार्स लानानै गावनि BSc डिग्रीखौ कटन कलेजनिफ्राय उथ्रिसार जानो हायो. 1981 मायथाइयाव गुवाहाटी इउनिभार्सिटियाव M.Sc डिग्रीखौ मुं थिसननायनि सिगां बियो गसाइनि सेनानि नेहरू भकेशनेल हाई स्कुलाव सासे ग्रेजुएट साइन्स बिगियान आयदानि सायाव फोरोंगिरि महरै फोरोंगिरि जादोंमोन एबा फोरोंबोदोंमन आरो बै समावनो क'क्राझार कलेजनि सिङाव बियो BA डिग्रीखौबो खालामबाय थादोंमोन आरो 1985 मायथाइयाव बियो BA डिग्रीखौ obtain खालामनो हायो आरो 1986 मायथाइयाव M.Sc डिग्रीखौ उथ्रिसारनो हायो. 1978 मायथाइनिफ्राय 1979 मायथाइसिम गवालपारा डिस्ट्रिक्ट स्टुडेन्टस इउनियनजों एस ए प्रेसिडेन्ट महरैबो सायख'जादोंमोन. सिबिनां बर'नि बिफा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ आरो 1981 मायथाइनिफ्राय 1983 मायथाइसिम अल बड' स्टुडेन्टस इउनियना बिथांनो भाइस प्रेसिडेन्टनि बिबानखौ होदोंमोन.
बेनि उनाव 1986 मायथाइयाव प्रेसिडेन्टनि बिबानखौ नाजावना होयो सिबिरां बर'नि बिफा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि आखायाव। बेनि बिबानाव थानाय समनिफ्रायनो बर'नि राव हारिमु धोरोम सानस्रि गाननाय जोमनाय आरो बर'नि गासैबो हारिमुवारि बिथिंखौ नोजोर लाखिनानै रैखाथिनि थाखाय गासै बर' फिसाफोरनि गोसोआव खौसेथिनि सांग्रांथि फोजाखांहोदोंमोन। सानसे समाव फाहामबा गोनां जागोन, सानसे समाव सुफुं जागोन आरो आलादा न'खर हादोर मोनब्लासो आलादा मोनसे राजनैतिक क्षमता मोनब्लासो दा दुलाराय बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे गेदेमा माहारि हिसाबै फसंथानो हागोन। बे सत्य बाथ्रा, बे बास्तब अभिज्ञता मोननानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा आलादा मोनसे न'खर हादोर सोरजिनो थाखाय आलादा मोनसे न'खर हादोर सोरजिनाय राजनैतिक क्षमतानि गेजेरजों जेरैबो साखाथि फाखाथि सोरगिदिं निरापत्ता रैखाथि मोननो थाखाय जेरैबो सोरगिदिं जौगाखांनो थाखाय आरो जौगाखांनानै गेदेमा बर' माहारि खालामनो थाखाय जांख्रिखांनो नोंथांमोना बयबो हौवा हिनजाव जांख्रिखां, बोराय बेन्थ जांख्रिखां, सेंग्रा सिख्ला जांख्रिखां, गथ' गथाय बयबो जांख्रिखां। 1990 मायथाइनि 1 मे खालार खालि मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव ब्लाड केन्सारजों जुजिनानै गावनि बेसेन गोनां जोबथा हां एंगारलांनायजों लोगोसे बर' हारिनि बिखायाव मोनसे दुखु गोनां नेरसोन गालाङो जेराव दिनै बिखौ बर'नि रावबो बावनो हाया। 1990 मायथाइनिनो 4 मे खालार खालि बिनि गोथै सह'खौ दतमायाव सावनाय जायो जेराव बिनि गोथै सह'खौ सावनाय जादोंमोन। बै गोथैसालिखौनो थुलुंगाफुरि मुंजों मुंख'नाय जायो। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि लिडारशिप गोहोनि थाखाय बि थैखांनायनि उनाव बिनो 1990 मायथाइनि 8 मे खालार खालि बड'फा मुंजों सिनायथि होनाय जायो। बै समनिफ्रायनो 1990 मायथाइनि 1 मे खालार बिनि रुंसारि सानखौ बड'फा सान महरै बर' हारिनि नेरसोनथि होननानै फालिबोदों बर'नि बिफा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ। जों गासै बर' हारियानो अरायसम दुखु फोरमायबोदों। जेराव नों दं बेवहायनो आलो गोजोनै था। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि। The basic truth is that this Assam government, its officials, bureaucrats, ministers, policemen, all are anti-tribal. So whatever these economic package or developmental schemes are sorted out or chalk out, this cannot be sincerely implemented in true sense. So this implementation is not possible under this anti-tribal government and its bureaucrats. So that is why the solution is the separation, the division of Assam and creation of separate state of Bodoland.